हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बै आंनि टाइटेलाव होनाय आरो थाम्बनेलाव होनायखौ नोंथांमोना निसय नुखाबाय आरो फरायथिनानै नायखाबाय नङा होमब्ला दिनैनि भिडिअ मानि थाखाय जागोन। थ' आं दिनै गुबुननि कन्टेन्टखौ लानानै फैयाखै बा मोनसे कमेडियान बा भाइरेलनि कन्टेन्टखौ लानानै फैयाखै। थ' नैबे फंबाया ओरैबायदि मोनसे उखुबाव जानानै दङ, ओरैबायदि मोनसे बेमाराव गोलैनानै दङ आरोना लोगोफोर। बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे बाथ्राखौ फंनैसो शेयार खालामनो होननानै सानदों बा नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना जुदि जोंनि बर' माहारि हिसाबै जोंनि बर' हारि हिसाबै जुदि बयखौबो जुदि नोंथांमोना जोंनि बर' हारिखौ बा बर' माहारिखौ खौसे जाजानो लुबैदोंब्ला अननानै जा एसे एनै थाइसे थाइनै 10-20 थाखा नोंथांमोना जिमान हायो बिथां फंबायनो नैबे बेरामखौ नायजानो थाखाय नोंथांमोननि सेरावहाय आं रिकुवेस्ट खालामो आरोना अननानै डनेसन हिसाबै दान हिसाबै नोंथांमोना जि हायो आरोना लोगोफोर। आंबो हरगोन नोंथांमोननि सेराव जा एसे हायो 10-20 थाखा 100-200 आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला बिथां फंबाया ओरैबायदि न'खरनि हालोदा एखेबारे बेरामखौ नायनो हानाय मोनसे गोहोआनो गैया आरोना लोगोफोर। ओंखायनो जेनेबा जों साफ्रोमबो बर' सुबुङा नोंजों आंजों जुदि हेफाजाब होलायाबा सोर साबेसे सुबुङाथ' हेफाजाब होलायनाय नङा होमबा जोंबायदि दुखिया सुबुंनि न'खरखौ बा दुखिया हारिनि मानसिफोर आरोना लोगोफोर। ओंखायनो जों जेनेबा नोंबो दुखिया आंबो दुखिया, जों बयबो ज' जानानै गोरोबलायनानै बेफोरबायदि जुदि थाइसे थाइनैनि जुदि हेफाजाब होलायाबा मददथि होलायाबा सोर होलायनो नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर आं बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय बिथां फंबायानो गावनि खुगाजों बिथां सासे ब्रादाराहाय थांनानै लेंहरनायाव थांनानै बिथाङा भिडिअ खालामनानै फेसबुकाव हगारदोंमोन नालाय। जेनेबा जों साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि थाखाय जा एसे एनै हायो दान बिथुमनो थाखाय बा डनेसन हरनो थाखाय बिथांनि बेरामनि थाखाय नायबिजिरनो थाखाय बिथांखौ लिंहरदोंमोन। बिथाङा भिडिअ खालामनो थाखाय बा ससियेल मिडियायाव पाब्लिक खालामनो थाखाय आरोना लोगोफोर। थ' आंबो मैया बेखौनो नुनानै एसे दुखु नांदों आरोना लोगोफोर। थ' बेखौनो लानानै आंबो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे जायफोरानोखि आंनि फल'वार्स बा आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ आंबो गुरैयै खावलायो आरोना बिथां फंबायखौ जा एसे एनै हायो थाइसे थाइनै 10-20 थाखा 100-200 नोंथांमोना जा एसे एनै हायो बिथांनो नोंथांमोना डनेट खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बिथां फंबायानो माबायदि रावजों बोरै बेमार जाखो बा बहा थांनानै बिथाङा नायजाखो ना नायजादोङाखै, थ' बिथाङा आरो मा थाखोआव फरायोमोन, बेसेयाव फरायोमोन आरो दायो बिथांनि हालोदा माबायदि, थ' बिथाङा गावनि खुगाजोंनो फंनैसो बाथ्राखौ बुंफोरथिनानै लादों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना बिथांनि बाथ्राखौनो बुंफोरथिनायखौ गुवारै खोनासंनाङा आरोना लोगोफोर। आं आदाखौ लिंहरनायनि जाहोना बेनो जे आं दैमालु स्कुलाव क्लास 9 आव फरायोमोन। आंनि मेगननि हालोदनि थाखाय आं फरायनो हायासै। बेनि थाखायनो आं आदाखौ लिंहरनाय जादों। आं रायजो राजाफोरनाव एसे अनसुंथाइ बिनो थाखाय आं आदाखौ लिंहरनाय जादों। बेनि थाखायनो आरो आं फरायनायखौबो आं दोनथ'नाय जाबाय आंनि मेगननि थाखाय। आं लाजिनायजों मानायजों आं फरायनो हाला। बेनि थाखायनो आं लिंहरनाय जादों आदाखौबो एसे मिडियायाव होनो होननानै। बेनि थाखायनो आं जोंनि सार प्रमद बर'खौबो आं खावलायहरनाय जादों। सारा अननानै थाइसे थाइनैसो हरगोन खोमा होननानै। बेनि थाखायनो आं बेनावबो निमाहा बिहरबाय। आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननावबो आइ आफामोननावबो आं बिसिनाव अनसुंथाइ एसे जा थाइसे थाइनै हरो आं बिसिनाव एसे बिनाय जाबाय। दा नोङो बे बेमारखौहाय जेनेबा डक्टरफोरनाव देखायबायमोन नामा बबावबाफोर? देखायाखै। दा निस्सय खोनाबाय नैबे फंबाया ओरैबायदि दुखुनांथाव। मानो होनना बुङोब्ला बियो क्लास 9 आव फरायबाय थानाय समावनो हठात बिनि देहायाव मोनसे बेमारा साग्लोबो। दा बेखौ लानानै बे फंबाया फरायनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय। दा बेनिखायनो बे फंबाया रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ मागिनो गोनां जाबाय। दा प्लिज रायजो राजा नोंथांमोन अननानै बे फंबायनि थाखाय जेन थाइसे थाइनैब्लाबो सोनानै हरो। दा आङो एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होगोन। मानो होनना बुङोब्ला जायहा बेमार जाजायो बेसो मिथियो। दानि सरखारखौ सलायबाय थानाय प्रमद बर' सारनिसिमबो रिकुवेस्ट खालामदों सारा नुसन होयोब्ला बे भिडिअखौ नैबे फंबायनि थाखाय एसे ट्रिटमेन्टनि थाखाय माबा मोनसे सहाय होयोब्ला माने फंबाया गोजोननाय मोनगौ। मानो होनना बुङोब्ला बे फंबाया फरायगासिनो दं। ओरैबायदि गोसो फरायनोहाय। दा न'खराव ओरैबायदि गोरिब नै बिफाया बेनो आरो बिमाया बेनो। दा आंखौ बिसिम लिंहरनाय हिसाबै आङो दंफैयो। लोगोसे गामिनि माखासे दैदेनगिरिफोर दङ। आं गामिनिफ्रायबो मिथिनानै लागोन गामिनि माखासे दैदेनगिरिफ्रा रायजो राजानिसिम मा मेसेज हरो।
दायो आंजों लोगोसे दं नैबे सामथाइबारि गामिनि गावबुरा मानगोनां आदै दा आदैया फंनैसो मेसेज हरनो नागिरनायलाय दा बुंनो हागोन आरो आंनि मिथिनायावहाय नैबे गैयं फिसाया दा फरायफुबाय थादोंमोन नाथाय बे नैबे मेगननि माखासे बेमार साग्लोबनायाव बे फरायनायावबो खिन्थु जथेस्थ' मोजांमोन बे गथ'आ दा बेबायदिनो न'खरावबो अनेक अबस्था काहिल बेखौ आंबो मिथिगौ बयबो रायजो राजाबो मिथिगौ दानि अबस्थाखौ बेबायदि अबस्थायैनो आजिले दिनैसिमहाय बे खस्थ' भग खालामनानैनो बे बेयाव फिसाया दासिमबो खस्थ'यै दङ दा फरायनायाव जथेस्थ' मोजांमोन नाथाय बे मेगननि बेमारनि जाहोनावनो फरायनायनि आरो आर्थिक अबस्थानि माखासे बेले बेजेयाव बे फरायनायखौ दा बन्द' खालामबाय थानो गोनां जानांबाय दा बावहाय जोङो सिन्था खालामनानै आंबो एसे सिन्था खालामदों आरो जोङो रायजो राजाखौ आङो खावलायदों आरो सरखार बिफाननिफ्रायबो जाहाथे एमएलए मन्त्रि बिथांमोना सारमोना जाहाथे बे गथ'नि थाखाय बिनि मोजांनि थाखाय बे बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय जाहाथे आर्थिक अबस्थाखौ नायनानै जाहाथे अनसुंथाइ रां अनसुंथाइ जाहाथे मदद मोनो बेखौ आङो सारमोननि सायावबो आङो खावलायबाय थ' बेनो लोगोफोर भिडिअ'आवहाय निस्सय नोंथांमोना जुदि बिथांनि बुंनाय भिडिअ'खौ जोबजासिम जुदि नायलांदोंबा निस्सय बुजि मोनखाबाय बिथाङा मारै मा बेमाराव दायो भुगिनानै दङ बा मानि आंखालाव बिथाङा दायो मेडिकेलसिम बा हस्पिटालसिम थांनो हायाखै बा नायजानो हायाखै आरोना लोगोफोर अन्नानै नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअ'खौ हाजासिम शेयार खालाम जाहाथे बयबो सुबुङा जुदि बर' सुबुङा बा बर' माहारिया अन्नानै बिथांखौ नायहरो जेन थाइसे थाइनै बिथांखौ हेफाजाब होयो बिथाङा ओरैबायदिबो खावलायहरदों जे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जितु CM जायखिजाया MLA मन्त्रि बिथांमोननि सेरावबो बिथाङा आर'ज गाबनानै खावलायहरदों जे बिथां प्रमद सारनिसिमबो जा एसे एनै हायो जाहाथे बिथांखौ हेफाजाब होयो बा मददथि होयो बा थांनानै नायहैयो बिथांनि बेमारा जाहाथे हामो होननानै बिथाङा बेखौबो रिकुवेस्ट खालामदों आरोना ओंखायनो जेनेबा नोंथांमोना जा हायो हेफाजाब हर आरो जेसेमाननो हायो नैबे मोनसे भिडिअ'खौ नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरो थ' लोगोफोर नोंथांमोना बिथांनि बे जितु फन नाम्बार गुगल पे लोगोसे एकाउन्ट नाम्बार बिथांनि बे स्क्रिनशटआवनो साइडजों लिरहोना होखादों नोंथांमोना बेखौनो लानानै बिथांनो जा एसे एनै हायो डनेटखौ खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर स' थेंक इउ सो माच आरो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ गोलाव खालामबाय थालासै दिनैनि भिडिअ एखेयानोल'सै आरो जोबनायाव नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबनायावहाय नोंथांमोना आंनि बेल आइकनखौ दाबायना होदो जाहाथे आरो आं बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअसिम खेबसे लोगो मोनगोन बाय बाय